बे समाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बाथ्रा बुंथिदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव नो कम्प्रमाइज दे 100आव 100% जों देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि एबा बिजनी विधानसभायाव नुजाथिंनानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों। 100आव 100% जों देरहासार जागोन एबा बे समाव एनडीएनि बिजाथिफोरा देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। खुनु बेवहाय रैखा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन दोलोफोरावबो राजखान्थियारि भाबै बेले बेजे बे थाखायो, नाथाय बे समाव जाय बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनो गोसो बिथांमोना नागारनो हायो आरो जाय बिथांमोना फैनो गोसो बेबो फैनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 15टा विधानसभा नङा, जुदि 16टा होयोब्लाबो जोङो देरहासार जागौमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा एनडीएनाव 16टा बिदोंमोन एबा बेनि गोजौआवबो बिदोंमोन आरो बैफोरखौबो जोङो 100% नङाब्ला 110% आरो 100आव 100% जों देरहासार जागोन होननानै दाबि खालामदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बिसायख'थि फोसावदिङा गोख्रों भाबै सोलिगासिनो दं आरो बे समावनो बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जोङो 100आव 100% देरहासार जागोन, खुनु गोनो गोथो गैया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ। बिजनी अकल बिजनी নহয়, अकल बिजनी নহয়, 15টা 100% কোনো কম্প্রমাইজ নাই। বাস আমি কৈছে না আমার দলটো এনেকুৱা ভাল, যাব ইচ্ছা থাকা মানুহ যাবও পাৰে, সোমাব ইচ্ছা থাকা মানুহ সোমাবও পাৰে, দরজা খোলা 100%। 100তকৈ আৰু যদি ওপৰত আছে 101, 110, 100। বিসম্বাদটো থাকে, সব দলত থাকে, এইবিলাক আমাৰ লগত একো পাত্তা নাপায়। সব দলত থাকে বিসম্বাদ, আমি জানো, কিন্তু আমাৰ বিপিএফ দলৰ যিখিনি কৰ্মীয়ে বিসম্বাদ কৰিছে এইবিলাক কামত নাই, কোনো কামত নাহিব। 100ত 100% বিজনী বুলি নহয়, 15টাত 15টা চাই থাকক আপোনালোকে। মই কৈছিলোঁ বিজেপি যে বিজেপিৰ পৰা মোক কৈছে কি আপোনালোকে 15টাত 15টা ওলাব পাৰিব না নাই, মই সুধিছিলোঁ দে আৰু বেছি কি 15টা, মোক 16টা দে, মোক 20টা দে, মই ওলাই লৈ যাম, এইটোৱে কৈছোঁ মই। কি 15টা কমেই হয়, 15টাত বেছিহে বিচাৰিছিল মই। 15টাতকৈ বেছি দিলেও মই ওলাই লৈ যাওঁ, বাছ। ভাল হ'ব, এইবিলাক সুধিব লাগে নেকি? ভাল হ'ব দে।